जों दा 4.2 नि 1 नि 10 नम्बर सानजाबगिरि बिजिरनायजों मावफुंथाय एबा रोदा दिहुननाय बेखौ मावफुंगोन। दा अब्ला नायलांदो बेयाव जोंना कुइसना साजायनाय महराव गैया। जोंना कुइसना बेहाय जौगानाय समानथायनि महराव जोंना साजायनाय गैया। जों मिथिगौमोन जौगानाय समानथायनि महरा जोंना ax स्क्वायर प्लास bx प्लास c समान समान 0 बे महराव थानांगौमोन। जोंहा डिग्री 2 गोनाङा सिगां थाग्रोनांगौ। अब्ला जों बेवहाय माइनास 3x स्क्वायरखौ जोङो सिगां लिरग्रोनांगोन। बा नायलांदो सलुसनाव जोङो माइनास 3x स्क्वायरखौ सिगां लिरग्रोनांगोन। बिनि उनाव जोंना मा फैयोमोन bx गोनां डिग्री 2 गोनां। होमबा bx आ जोंना मा जागोन बे 14x प्लास 14x बेखौ जोंहा लिरनांगोन 14x। बिनि उनाव जोंहा मा फैयोमोन c थादोम। बेहाय c एबा थादोमा जोंना मा थादोम बिदामा दाजाबबाखौ जोङो लिरबाय समान समान 0 आरो बेयाव जोंहा नुबावबाय जोंहा गिबि बिदाबा जोंना नेगेटिभआव दङ एबा माइनास गोनाङाव दङ। बे माइनासखौ गैया खालामदो। बे माइनासखौ गैया खालामनो थाखाय जों गासिबो बिदाबखौनो जों -1 जों सानजाबलांजोब एबा -1 कमन ला। हमनानै लाबाय बेहाय -1 दं। बे -1 जों आङो बे गासिबो बिदाबखौ सानजाबलांजोबबा सिना गासिबो सोरलांजोबगोन। होमबा बे माइनासआ मा जागोन प्लास 3x स्क्वायर जागोन। प्लास 14x आ मा जागोन माइनास 14x जागोन आरो प्लास 5 आ मा जागोन -5 समान समान 0 जाबाय। दानिया जों बेखौ सानजाबगिरि बिजिरलांदो। जोंहा x स्क्वायरनि थाफादेरा 3 दं, a 3 दं आरो c आव जोंना मा दङ -5 एबा 5 दङ। मोननैजों सानजाबनांसिगोन जोंहा 3 जों आरो 5 जों सानजाबा बेसेबां जागोन जोंना 15 जागोन। अब्ला जोंहा बेखौ मा खालामनांसिगोन मा मोननै अनजिमाखौ सानजाबबा जों 15 मोनो आरो बे मोननै अनजिमाखौनो जों मा खालामनांगोन दानख'नांगोन। मानोना जोंना c नि सिगांनि सिना 5 एबा थादोम बिदाबनि सिगांनि सिना मा माइनास। दानख'बा जोंना मा मोननांगोन गेजेर बिदाबा समान समान 14 मोननांगोन। अब्ला जों बेहाय मा खालामनांगोन 15 जों 1 जों सानजाबबानो 15 मोनो। 15 जों 1 जों सानजाबबानो 15 आरो 15 निफ्राय जोङो 1 खौ दानख'बानो मा मोनो 14 मोनो। होमबा ब्रेकेटनि सिङाव जों मा लिरनांगोन 15 - 1। अब्ला जों बेखौ लिरनोसै 3x स्क्वायर माइनास x जोंहा ब्रेकेटनि सिङाव मा लिरनांगोन 15 - 1 -5 समान समान 0। दाना जोंहा बेखौ बानायलांदो 3x स्क्वायर माइनास x जों 15 जों -15 x माइनास x जों -1 जों जोंहा प्लास 1x जों अनलि x ल' लिरबाबो जायो 1 खौ लिरबाबो जायो -5 समान समान 0। दाना जोंहा मोननै कमन लानांसिगोन बे मोननै आरो बे मोननै। जों बे मोननैनिफ्राय मा कमन लानो हायो बे मोननैनिफ्राय जोङो 3x कमन लानो हायो। 3x कमन लाबाय 3x स्क्वायरनिफ्राय 3x कमन लाबा बेहाय मा आग्लायगोन अनलि x आग्लायगोन। दाना बे मा माइनास। दाना 15x निफ्राय जों 3x लाबा बेहाय मा आग्लायगोन जोंहा 15x जों जोङो 5 सानजाबबानो 3x जों जोङो 5 सानजाबबानो मा 15x मोनो। बेनिखायनो 15x निफ्राय 3x कमन लायोब्ला जोंहा मा आग्लायो अनलि 5 बे। दाना सानजाबनानै नायफिनदो जागोनना जायाखै जोङो 3x जों x सानजाबबा मा मोनो 3x स्क्वायर। बेनि उनावहाय 3x जों आङो -5 जों सानजाबबानो 15x मोनो जाबाय। दाना नैबे प्लास सिन नालाय बे प्लास सिनखौ लिरबाय। दाना बे मोननैनिफ्राय आं मा कमन लानांगोन अनलि 1 कमन लानांगोन। 1 कमन लाबा जोंना बे x आव मा आग्लायगोन x आनो। उनाव बे प्लासजों बे माइनासजों सानजाबबा जोंना मा जागोन प्लास माइनास सानजाबा माइनास। 5 निफ्राय 1 कमन लाबा मा आग्लायो एबा 1 जों जोङो 5 खौ रानहरबा 5 खौनो मोनो बे समान समान 0। दाना सानजाबनानै नायफिनबाबो बेनो जागोन 1 जों x जों सानजाबा 1x आरो 1 जों -5 जों सानजाबा -5 जाबाय। दाना बाहेराजों बाहेरा खनसे जों बाहेराजों बाहेरा लिरग्रोनोसै। फावथेनखौ सोलायनोसै आङो जेनेबा बाहेराजों बाहेरा खनसे लिरबा जोंना मा जागोन बाहेराजों बाहेरा खनसे लिरबा जोंना मा जागोन 3x प्लास 1 आरो सिंनिखौ x -5 समान समान 0। दाना आयदाराव लादो
गिबियाव जों आयदार लाबाय आयदाराव जोंहा 3x plus 1 समान समान 0 plus 1 आ समान समान बारनांगौ 3x plus 1 आ समान समान बारबा मोनथिखागौ -1 दाना x खौ लाखिदो x खौ लाखिबा 3 आ मा खालामगोन -1 खौ रानहैबा -1/3 मोनगोन बे मोनसे जाबाय रोदाया दाना अराव जों मा लिरनांगोन x - 5 समान समान 0 दाना जोङो x खौ लाखिबाय -5 आ समान समान बारबा मा जाहैबाय 5 therefore जोंना एन्सारा जाबाय therefore मा दिहुननो गोनां रोदायाव नोंहा बे मोननैखौ लिरदो मोनसेया मा -1/3 मोनसेया 5 नों जेखौखि सिगां लिरगोआ उल्थां फाल्थां लिरबाबो अरजाया जिखुनु एन्सारा जाबाय मा जों गिबियाव 5 खौ लिरग्रोबाय जेनेबा 5 आरो मोनसेया मा -1/3 होमबा जोंना बेनो मावफुंथाय एबा दिहुननो गोनां रोदा बुजिबायना Thank you.